ই কোন হয় ল'ৰাটো তই ভাল পা তোৰ বয়স কিমান হল खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ बर'नि राहुल इउट्यूब चेनेल तो गाइसमोन नोंथांमोना हयतो फेसबुकाव मोनसे भिडिअ नुबाय जानांगौ बे सासे 14 बोसोरनि माने हिनजावसा गथ' बिखौ सासे मुसलमान सेंग्राया माने इखौ माने फुस्लायनानै माबा माबि बुंनानै गोसो थोफ्लानानै लाना थांनाय मोनसे भिडिअ गोसारनायखौ हयतो नुबाय नोंथांमोना तो बेबायदि जाथाया हयतो बेल' नङा गोबां जाबाय तो नोंथांमोना बे ससियेल मिडियाया माने मा जाखो फैनायनिफ्रायनो गोबां बिदिनो बायदि बायदि जाथायफोरा जाबाय थायो तो जाय बिखौ पजिटिव वेआव बिखौ बाहायदों बे पजिटिव जादों जाय नेगेटिव वेआव बे बुस्थुखौ बाहायदों बे नेगेटिभ खारदों तो बे ससियेल मिडिया फारसेथिं जोंनि थाखाय मोजां जादों फारसेथिं गाज्रिबो गोहोम गोलैदों तो किसुमाना हयतो बेखौ गाज्रियै बाहायदों तो बेबायदिनो भिक्टिम जानो गोनां जादों आरो साफा साफा बर' सिख्लाफोरा मानो होननानै बुङोबा नों नाय जोंनि बर' सिख्लाफोरा गुबुन हारिया मेसेज हरो नङा होमबा इन्स्टाग्रामफोराव माने सरि ससियेल मिडियायाव फेसबुक जा इन्स्टाग्राम जिखुनु आरो ससियेल मिडिया साइटफोराव मा खालामो मेसेज हरनोसै गुबुन हारिनि सेंग्राफोरा मेसेज हरनोसै इन्स्टाग्रामाव माने सरि मेसेन्जारावहाय भइस कल भिडिअ कल बायदिसिना बेबायदिनो हाबा जानाय जा सिख्ला जा माने हरबाय थायो आरो गुबुन हारि माने सेंग्राफोरा तो बेबायदिनो गोबां माने जाथाय हयतो जायो लाना थांखारो गोसो थोनानै आंबो मोनदों बे बुस्थुखौ बेनि उनाव माने जोंनि बर' सिख्लाफोरा माने थाबैनो गलिलाङो खोमा बेखौथ' आं बुंनो हाला बेयो बर' सिख्लाफोरनि एसे उइकनेस नामा बेखौथ' आं बुंनो हाला खिन्थु बिसोरनि पार्सनेल खौरां जाहैबाय तो जिखि जादोआ बे जे माने 14 बोसोरिया गथ'खौ माने सासे मुसलमाना मोजां मोनफ्लानानै मा होनदों नोंथांमोना भिडिअखौ दिन्थिगोन लास्टावहाय जे हाउलियाव लाना थांनायनि मोनसे बाथ्रा ओंखारदों बेनि उनाव बेसें मोजां मोनो नों मा थाखोआव फरायोबा हानि नङा होमबा बाक्सानि होनना मिथिनाय मोननाय जादों बे सिख्लाखौ माने गथ'खौ हिन्जावसा गथ'खौ तो बाक्सानिनो माने हाउलियाव थांनो नागिरदोंमोन आरो बेयावनो हमजाबाय आरो बिसोरो तो बेबायदि माने जाथाया हयतो बेल' नङा गोबां जाबाय जोंनि समाजावहाय मा बुंगोन आरो नङा होमबा दुखुनांथाव बाथ्रा गोबां माने बेलेग स्टेटफोरावबो लानानै थांजायो बिदिनो माखासे खामानि मावहोनो थाखाय नङा होमबा बिनि उनाव गाज्रि खामानियाव बिसोरखौ दैथायहरो आरो बेबायदिनो गोबां माने हयतो जोङो नुवा किसुमानखौ हयतो ससियेल मिडिया बा रिपर्ट माने निउसफोराव जों नुनो मोना माने सिरि सिरि जायो आरो बियो तो बिदिनो गोबां जाथायफोरा जायो नङा होमबा सम सम नुबाय थायो सम सम नुवा जोङो खोनायो मायो लांखारनाय मानाय गोसो थोफ्लानानै तो बिखेखयै बै माने गुबुन हारि माने मुसलमानल' नङा दै गुबुन हारि बेयाव गथाय माने सबबो माने गोग्लैयो गुबुन हारि होननाय लोगो लोगो तो बिसोरो अनलि माने बर' सिख्लाफोरखौ माने टारगेट खालामो आरो मानो होनबा जोंनि बर' सिख्लाफोरा एसे दुरबलता थाबनो माने गलिलाङो खोमा बिसोरनि गोदै गोदै बुंनाय माने मेसेज हरनायाव तो बेबायदि जाथाया हयतो बहुत जायो तो नोंथांमोन आं जि भिडिअ बेखौ आङो नोंथांमोननो होनो हानोसै नायबानो जाबाय तो दुखु नाङो बेबायदि जाथायफोरखौ नुबाय थाबा खोनाबा बहुत जायो बेबायदि नङा होमबा तो मा बुंगोन आरो जों होबथानांगोन जोङो नङा होमबा जों बेनि थाखाय खामानि मावनांगोन जोंनि माने अर्गानाइजेसनफोरा बेनि सायाव जों नोजोर होनांगोन नङा होमबा मा जादों मा जायाखै बेफोरखौ होबथानांगोन आरो जोङो होमब्लासो खमायगोन थारमाने तो जोंनि सिख्लाफोराबो जे बुजिनांगोन नङा होमबा बिसोरनि फुस्लायनाय मानाय बुंनायफोराव थाबनो माने गलिनाङा नङा होमबा थारमाने जोंबो सांग्रां जाना थानांगोन जोंनि सिख्लाफोरा बर' सिख्लाफोराव सांग्रां जाना थानांगोन आरो जोंबो सांग्रां जाना थानांगोन आरो बेनि फारसे नङाबा बेबायदि जाथाया हयतो बहुत जागोन नङा होमबा तो जेखि जाया बेखिनियानोसै भिडिअआ ই কোন হয় ল'ৰাটো তই ভাল পা তোৰ বয়স কিমান হল 14 বছৰ হৈছে কোন ক্লাছত পঢ়ি আছা তোৰ ঘৰ ক'ত জিলা কোন বাক্সা এতিয়া ক'ত যাব খুজিছিলি হাউলিত যাব খুজিছিলি তোর নাম কি নাম তাকে ভাল পা কিমান বছৰ আপি মোক কৈছে 14 বছৰ তই ভাল পা হা তই ভাল পা কিমান ভাল পা তই